बर' हारिनि जय बर' हारिनि जय डक्टर गाम्बारू मुसाहारि जय डक्टर बाबु बर'। UBPF इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन जानानै भाइस प्रेसिडेन्ट जानानै आं बेखौल' बुंगोन जोंनि दिनै आनसलिक दाफुंनांगौनि बिबान थानाय हिसाबै जोङो आनसलिकखौ दाफुंनाय जाबाय खैरोगुरि जोंनि नैबे गामियाव जों बहुत गामिनिफ्राय सापर्ट मोनदों आरो जों सापर्ट मोननानै जों बे आनसलिकखौ दिनै जों दाफुंनाय अलरेडि जोङो दिनै जाबाय आरो आफादगिरि हिसाबै मोनदों जोंहा संकल बालिगरायाव जोंहा मोननो हादों राजा बसुमतारी प्रेसिडेन्ट आरो जोंहा माबा भाइस प्रेसिडेन्ट हिसाबै मोननो हादों जों मिथिंगा बसुमतारी आरो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मोननो हादों जोंहा अनन्त नार्जारी। फैबाय थानाय समाव जोंहा मावनांगौआथ' गोबां दं जोंहा दिनै फरायनाय दिगखौ नायोब्ला जोंहा दिनै गामि गामि हारियाव जोंहा ओरैबायदि दङ उन्दै उन्दै गथ'फ्रा दिनै 7, 8 सिमल' फरायनानै हस्टेलाव थाहैदों बेफोरनि जोंहा गामि हारियाव नायनांगौ थाबाय आरो जोंहा गोबां थाबाय जोंनि बर' हारिया माबायदि डेभेलपमेन्ट जानांगौमोन दासिमबो बेफोरबायदि डेभेलपमेन्ट जायाखै जों बेफोरखौ नायबिजिरनांगौनि खामानि जोंहा बहुत थाबाय। बिनि सायावथ' मा बुङो बिसोरखौ जोङो बुंनांगौबा जोङो बिथांमोना जुदि दायित्व थानानै जुदि खामानिखौ मावाब्ला बेखौ रायजो संसारा नुगासिनो दं जोंहा बुंनांगौ जेबो खोथा गैया जोङो बेखौ आखाइ थुना बुङो रायजो संसारा अलरेडि नुगासिनो दङ जोंहा गोख्रैनो जोंनि आनसलिक दाबाय जोंहा आरो मोननै आनसलिक दाबाय जोंहा धेमाजि टेकजुरियाव दाबाय जोंहा दिनै सिमेन्ट सापरि आनसलिक दानो हाबाय आरो जोंहा मोनब्रै आनसलिक दङ बेखौ दाफुंजोबनानै जोंनि मावनांगौ थांखिखौ मावगोन आरो बिथांमोननि खामानि मावनायखौ माने रायजो संसारा नुगासिनो दं आरो रायजो संसारा बेखौ खमायनो नांगोन मोजाङै सानसे जोंनि बे हाबाफारियाव दं जोंहा सेन्ट्रेलनिया गोख्रैयै नांदों गोख्रैयै जोंहा नांदों आरो जोंहा फोथायनाय दं डक्टर मानगोनां गाम्बारू सारखौ जोंहा गोख्रैयै जोंहा जोंनि सायाव फोथायनाय दं बिथाङा खोथा होदों गोख्रैयै जोंनि बर' समाज 22टा जिल्लायाव जेसेसिम गोलैसोनानै थानाय दङ जारिमिन बा जोंनि जेसेसिम गोलैनानै थानाय गाज्रि आबहावा जेसेसिम डेभेलपमेन्ट गैयि जायगा बिथाङा दिनै बेफोरखौ जोंनो खोथा होदों जों बेखायनो स्ट्रंबाबो जोंबो ओंखारदों बिथांनि खोथा बायदि बेथ' बे आफाद दानायाथ' बेथ' जोंथ' मोनसे माबा संगठन हाग्रायाव थांग्रा आफाद नङा बेथ' जोंथ' गणतन्त्रआव जोंहा बर' समाजाव आफाद दानायनि राइट दङ जों रायजोखौ सिबिनायनि जोंहा राइट दङ बे आफादखौ जोङो दाखानांगौ राइट दङ जों बर'खौ बयबो सिबिनो बयबो फोथांनो हायो बेथ' राइट दं बेखौ सोरबा आफाद दायो बेखौथ' बिसोरो बुंनांगौनि जेबो मोन्थाय गैया। नोंथांमोना औ रायजो राजानो जों बेखौनो मेसेज होगोन जे जोंनि गोबां रायजोफोरा गोलैसोनानै थादों बे जोंखौ मदद होनांगोन मदद होयोबा जोंबो मदद होनाय बायदियै जोङो जेसेबां दिनै गोलैसोनाय खामानि दङ बेखौ जोङो गोख्रैनो मावफुंगोन रायजोफोरनिसिमबो आरो बे आंनि गुरैयै खावलायनाय थाबाय आरो